Hello friends, Bodo Job Info YouTube channel of बरायबावबाय आसा खालामो बयबो मोजां दङ आसाम पुलिसनिफ्राय लेटेस्ट नटिफिकेशन सफैदों एग्जाम डेट डिक्लेयार खालामबाय दा जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन एसआइ ApRo आव दा नोंथांमोना एडमिट कार्ड दिनैनिफ्राय डाउनलड खालामनो हासिगोन बेनिफ्राय एग्जाम डेट गासैबो डिक्लेयार खालामखाबाय नोंथांमोननि एग्जाम सेन्टारा गुवाहाटीआव जागोन दा बिदिब्ला जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों आसाम पुलिसनि एबा SSC इन्डियान आर्मिनि आपडेट मोनबाय थानो थ' चेनेलाव साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनाथ' मिथिखायो जबनि आपडेट मोनबाय थायो होननानै दा लोगोफोर बे लेटेस्ट नटिफिकेशन नोंथांमोना नायनो हागोन जायफ्रा साब इन्सपेक्टर एबा एसआइ एप्लाइ खालामदोंमोन ApRoनि आन्डाराव दा एडमिट कार्डआ एभेलेबल जासिगोन डाउनलड खालामनो हासिगोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो बेनिफ्राय एग्जाम सेन्टार गासैबो ओंखारखाबाय आरो लोगोसे क'क्राझार धुबरी बाक्सा बरपेटा शिबसागर आरो जरहाट नोंथांमोनाबो एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन दाखालि बन्द जाथ'नाया इलेक्सननि थाखाय थ' नोंथांमोनाबो डाउनलड खालामनानै दायो लानो हासिगोन दा बेनिफ्राय जों थांसै दायो अफिसियेल नटिफिकेशन नायनोसै मा खालामनांगौ आरो लोगोसे एग्जामा बहा जामारगोन आरो माब्लानिफ्राय जागोन गासिबो डिटेल्सआ फैखाजोब्बाय दा नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय दा लोगोफोर बे जाबाय अफिसियेल नटिफिकेशन दा नोंथांमोना जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन ApRo 2019 आव दा बे पस्टआ जादोंमोन लोगोफोर एसआइ मोन बियो प्लेटुन कमान्डारनि जाय नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन दा एग्जामा जासिगोन आरो बे एग्जामा जागोन 21 नभेम्बरावनो जागोन आरो एडमिट कार्डआ डाउनलड जासिगोन 11 नभेम्बराव दायो लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन दा बेमोन लोगोफोर सिगांनि एप्लाइ जादोंमोन 2019 आवनो जादोंमोन नाथाय माखासे जाहोननि थाखाय एग्जाम जाथ'वाखैमोन दा बे एग्जामा क्लियार जाबाय नोंथांमोना 21 नभेम्बराव गुवाहाटीआव थांनानै एग्जाम होनो हासिगोन अफलाइन बिनिफ्राय बाय'मेट्रिक्स खालामगोन बेखौ नोंथांमोना बयबो मिथिखायो बेखायनो फट' गांनैसो लांफाबानो जाबाय बेनिफ्राय एडमिट कार्ड बेनिफ्राय आइडिफ्रा नोंथांमोना जेरै पेन कार्ड आधार कार्ड ड्राइभिं लाइसेन्स जायखिजाया मोनसे लांबानो जाबाय लोगो लोगो नोंथांमोना एग्जाम हलाव एन्ट्रि जानानै एग्जाम होनो हासिगोन दा बेनि सोमोन्दै लोगोफोर अफिसियेल नटिफिकेशन जाय नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदों लाइक खालामदो कमेन्ट्स खालामदो बेनिफ्राय चेनेलाव गोदानै फैदोंब्लाबो साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बेनिफ्राय लेटेस्ट नटिफिकेशन मोनबाय थागोन लोगोफोर आसाम पुलिस इन्डियान आर्मि SSC नि